बिटिआर सरकारनि बाखनायथाव हाबाफारि बाक्सा जिल्लानि फात्ला गोजोनपुरि गामिनि गं 87 नखरफोराबो मोननो हाबाय हानि पाट्टा। बिटिआर सरकारनि गोख्रों नाजानायजों बाक्सानि फात्ला गोजोनपुरि गामिनि गं 87 नखरफोरा मोनफुंनो हाबाय हानि मोनथाय। 1993 मायथाइनिफ्रायनो गोलाव सम 30 बोसोरनिबो बांसिन हा पाट्टा गैयालासे रायजो जाबोगासिनो दंमोन फात्ला गोजोनपुरि गामिनि गं 87 नखरफोरा। दिनै प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि मददजों हानि मोनथायखौ मोननो हाबाय। फात्ला गोजोनपुरि गामियाव थानाय बाथौ थानसालिनि लांगोनायाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों हानि फोरमान बिलाइखौ राननानै होयो। मख'नो गोनांदि हानि फोरमान बिलाइ मोननो हानानै फात्ला गोजोनपुरि गामिनि रायजोफोरा बिटिआर सरकारनिसिम साबायखर बावहरदों आरो हा पाट्टा गैजायैनि जाहोनाव गोबां जेंनाजों भुगिबोनांदोंमोन होननानै फोरमायदों रायजो राजाफोरा। फरायसाफोराबो हानि फोरमान बिलाइ गैयैनि जाहोनाव स्कलारशिप बायदि माखासे खाबुफोरखौ सरकारनिफ्राय मोननो हायाखैमोन। 17 बोसोर बिपिएफ सरकारनि खुंथाय समाव हानि फोरमान बिलाइ मोननो हायैखौ गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों फात्ला गोजोनपुरि गामिनि रायजोफोरा। बे समाव हानि फोरमान बिलाइ मोननो हानानै फात्ला गोजोनपुरि गामिनि रायजोफोरा मा फोरमायदों आबुङै खोनासंदो। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। जोंथ' दिनै रिजार्भआव थानानै गथ'फोरनो नांगौ जेनेबा खाजोना रसिद नांगौ। नै दिनै गथ'फोरनो स्कलारशिप बानायनो बा माबा मोनसे खारनाव खाजोना रसिद नांगौबाबो जों मोननो थाङाखैमोन। नै दिनै जों मोननो हाबाय। नै दिनै दा फिसाफोरनोनो जोङो नै माबा स्कलारशिप बानायनो होननानै खाजोना रसिद नांगौ। नै दिनै जोंनाव गैयानोमोन, नागिरनानै मोनाखैमोन। नै दिनै आरो बे बिलाइखौ मोननो हानायनिफ्राय जों मोजां मोनदों आरो गोसोखौ जोबोद मोजां मोनदों। बुंस'नो हाया माने आरो खुनु दिनबो बेबायदि बुंफेराखैमोन। दिनैसो फार्स्ट बुंनाय जाबाय। प्रमद सारनिथ' थाखायथ' बिराद रोजा रोजा साबायखर। जेनेबा जोंनो मोननो हायै जिरादखौ मोनहोबाय जेनेबा बिदि रखम आरो जोबोद गोजोननाय मोनदों आरो माने गोसोआव बुंस'नो हाया, बुंस्लाबनो रोङा आरो माने अब्लाबो जोबोद गोजोननाय मोनदों। बर्तमान जोङो मथा-मथि 1993 निफ्रायनो दिनै नै दा 30 बोसोर बैसो जाना दं। बे समहालागै जोङो बे हानि जोंनि जि जिरायनानै थानाय जिहेतु जोंनि बे जिरायसालिखौनो जोङो दिनै हानि फोरमान बिलाइखौ जों मोननो थाङाखैमोन। दिनै जोङो नै दिनै फैयै 30 बोसोर बैसोआव नै दिनै इउपिपिएल दोलोआ नै दिनै बिटिआर सरकारा नै दिनै थाबैनो सुंद' 4 बोसोरनि गेजेरावनो नै दिनै जोंनि हानि फोरमान बिलाइखौ जोंनो दिनै गथायनानै होफैबाय बा जों मोननो हाबाय। बेनिखायनो दिनै जों बे फात्ला गोजोनपुरनि गासै रायजो राजाफ्रा गासैनिबो गोसोआव नै दिनै जोबोद गोजोननाय थाबाय, गोजोननाय मोनबाय। इउपिपिएल सरकारखौ बा बिटिआर सरकारखौ जोङो थोजासे साबायखर बावनाय थाबाय। बिपिएफनि समावबो जोङो एसे खारदोंमोन साननैसो, नाथाय जाफुङाखै। बै समाव जोंहा लेन्ड स्टारिं बर्डनि चेयारमेन बिथां बै मिलन बर' जों बिथांनाव थांदोंमोन, नाथाय जोंखौ बिथाङा नाकस खालामनानै हरदोंमोन। दा जोङो बै समनिफ्रायनो जोङो जसिनानै थादोंमोन। दा जोङो दा चिफ सारनिसिम जोङो दिनै थोजासे साबायखर हरबाय, जाहाथे उनावबो जाहाथे सरकार दाफिनोब्ला जाहाथे थिग बेबायदिनो जोंनि हारिनि थाखाय जाहाथे मोजां मावलांगोन होननानै जोङो साननाय थाबाय आरो जोंनि रायजोनिफ्राय।